जाहैगोन होमबा गासिबो जोंनिनो जेनेबा माबा पावार फांसना जाजोबगोन नङा होमबा रायजोफोर बे आरोखि दा जेनेबा जोंनि रायजो राजाफ्रा माखासे सिंनि खोथाखौ मिथिया जोंबो एखमबा बुंनो बावो आरो जोंबो मिथियोबा बबेबा खोथाखौ दा माखासे खोथाखौ जोंना सार फैबाय साराबो बुंगोन आंनि दिनैनि बिबुंथि लाखिनायखौ आं बेखिनियाव फोजोबनाय जाबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम दा जोंहा खाफाला मोजां बुंनो थाङोबा सारा फैया होनदोंमोन खिन्थु दा नुजाफैनो हाबाय जोंनिनो मनगाव मण्डलनि इन्जिनियार सारा सफैनो हाबाय सारखौ आङो फंनैसो बिबुंथि लाखिनो गुरै खावलायबाय गिबि बेफोरखौबो खुलुमहरबाय जोंनि बे बड'लेण्ड भट सेन्टारनि मानगोनां बिथांमोन आरो बावनो आंजों लोगोसे जिरायनो हानाय मानगोनां गलाय नार्जारि बिथां रमन बसुमतारी बिथां मदन ब्रह्म चौधुरी बिथां आरो बिजय बसुमतारी बिथां क'क्टि केन्द्रनि इनचार्ज बेथन बिथां बयखौबो उनि अननाय सिबिनायखौ गोसो होगासिनो बे बावहरबाय हयथ' जोंनि बुंथिगिरि बिथांमोना निस्सय गोबां खोथा बुंलांबाय जानांगौ ओंखायनो आं बांद्राय बुंनो सानाखिसै हयथ'बाव जयेन जानो फैग्राफोरखौ थानांगौ नङा होमबा माखासेफ्राथ' जोंनि फुराना खोथा रायबाय नङा होमबा जायखिजाया आंनि बे गोदान फुराना खोथाखौ खोनाबाय थाखायो नङा होमबा नैबे गोदान जयेन जानो फैनाय जोंहा मा होनो बेनावनो आं बुंनो नागिरदों हयथ' नोंथांमोना हयथ' सिगाङाव इउपिपिएल खालामदोंमोन नङा होमबा बेखौ जोङो इउपिपिएल आरो बिजेपि इउपिपिएलआ 12 देरहादोंमोन नाथाय सरकारखौ दानो हायाखै सरकार दानोब्ला 1 बोसोरमोन एमसिनि देरहानांगौ दा बै समाव बिजेपिआ 9था दंमोन 9था आरो 9 दाना बेसेबां जाखो 21 ग्रोब जाहैनानै सरकारखौ दानो हादों आरो दानानै जोंहा प्रमद साहाबा बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बिथाङा जा मावनांगौ सानदोंमोन हामानो नामा मावदोंमोन बियो खिन्थु मानसिफ्रा राजनितियाव हाबनानै नुबाय जे दा जोंनि बिटिसिनि थाखा फैसानि बे पावारखौ बिराद दङ नंदोंमोन आरोखि खिन्थु जोंनि बिटिसिनि फैसाया बिराद खम मारै खम बाजेटआनो जोंना 845 करोड़ दासिम जादों एरियाव सिगाङावथ' 100निफ्राय स्टार्ट जादों दा मानसिया सानदोंमोन बेजोंनो रायजो राजाफोर बिराद अनसुंथाइ मोनो साख्रि होनो सेल्फ ग्रुपआव 70,000 होनो 30 लाख जनसंख्या दंबाव आधा 1 लाखसो महिलाफोर दंबाव खमैबाबो 2-3 लाख 5 लाखसो सेलेरि होखागोन बे फैसाफोर होजोबनांगौआ बे फैसाया नोङो साख्रियाफोरनो बेथन होनो ना लामा दालां बानायना स्कुल बिल्डिं रिपेयारिं खालामनो मोनसेखौ गल जादों गल जानाया माबोरै जादों हागौमोन बि नाथाय बियो ठिकादारफोरनो एनअसि सिएफनिनो मा होनोमोनलाय जोंहा बे प्रमद साहाबा जुदि ठिकादारफोरनो कन्ट्राक्टरनो एनअसि लिरना हरोबा दिल्ली गुवाहाटिनिफ्राय थाखा लानानै फैयो बे रावनोबो हराखै गोदो बिटिआर थानाय समाव बेखौ हाग्रामा सारा लिरनानै हरदोंमोन बेजोंसो थाखा एभेलेबल फैदोंमोन बे जिनिसखौ बे लाइ होआखिसै बे मोनसे जाहैबाय खोथाया बेखौ बे लाइ होआखिसै आं न'खर साख्रि होननानै बुंबाय बिटिसि ओनसोलाव साख्रियानो मात्र 40-45 हाजारल' दंखायो मा होनो हानांगौ जों बे 845 थाखाजों ओंखायनो डिस्ट्रिक्ट जादों दाखालि बे दुरान काप खालामबाय दुरान काप खालामनायाव बे कापखौथ' नोङो स्टेटफ्रानो लाना जोंथ' काउन्सिलसो बे काउन्सिलाव बानायनानै खमैबाबो
40 কোটি 50 কোটি টাকা गारबाय बिटिसिनि थाखाय बे थाखाखौ जुदि जोंनि गरिब दुखियाफोरनो 5,000 10,000 अनसुंथाइ होयोमोनब्ला बेसेबां हाजार